Hello guys, welcome back to the channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय फिन बराय हरफिननाय थाबाय। ओमफ्राय दिनै माने आं जेरावबो थांनो हायासै, माने अखा दहाय फुंनिफ्रायनो अखा हाबाय दोङो, ओमफ्राय दासो गारदो। ओमफ्राय दा बेलासि जाबाय आरोना टाइमा। ओमफ्राय आं दिनै नोंथांमोननो आंनि गामिखौनो देखायनो सानबाय आरोना। माने जोंनि गामिया बिराद गिदिर आरोना, मोनब्रै साइडथिंबो दं, सानजा सोनाब ओमफ्राय साहा खोला, माने मोनब्रै साइडथिंबो दङ आरोना गामिया। ओमफ्राय आं जेथिं थायो माने आंनि साइडआ खोला गोलैयो आरोना। ओमफ्राय आङो आंनि साइडथिंनिफ्रायनो स्टार्ट खालामसै आरोना भिडिअखौ, खोलानिफ्रायनो। ओमफ्राय नै इ दलङा माने जोंनि गामिनि बर्डार टाइपनि बायदि गोलैयो आरोना। माने नै दलंनिफ्राय इथिं बेलेग गामि मोनो आरो। बेरायनो दोमैलु दोमैलु बया हिट जाखादों। ओमफ्राय नोंथांमोना एसे माबाखौ आं दा जेराव गसंदो इनि एसे जायगाखौ नायना ला, नोंथांमोननो आं देखायनो मोजाङै, नोंथांमोना नाय। स' गाइस, नोंथांमोना दा नुनो मोनदों बे लामाया जोंनि खोला साइडनि गामिनि आरो। ओमफ्राय जों दा गुबुन साइडथिं थांगासिनो। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। स' गाइस, आं दा जोंनि गामिनि मिड पइन्टआव दं आरो। ओमफ्राय नै मिड पइन्ट, बिथिं साहा जायो, बिथिं खोला, ओमफ्राय बिथिं सानजा, ओमफ्राय बिथिं सोनाब जायो आरोना आंनि उनथिं। बे माने गामिनि मिड पइन्ट आरो, जोंनि गामिनि मिड पइन्ट इयो। ओमफ्राय बिथिं गिदिंजोब्बानो फुरा गामिखौ मोनजोबगोन आरोना। नोंथांमोननो दा मोनसे मोनसे देखायलांबाय थानो जोङो। दा नोंथांमोना नुनो हागोन आंनि उनाव दङ जोंनि गामिनि LP स्कुल आरोना इयो। ओमफ्राय नोंथांमोननो आङो मोजाङै देखायनि। स' नोंथांमोना आंनि उनाव थानायखौ नुनो मोनखादों माबायदि स्कुलखौ बिबार सिबार माबा माबि गायनानै बरिया साजायना दोनदों आरोना। नोंथांमोननो आं बेक केमेराजों खनसे देखायनि। नै बेफोर फुलफोरखौ बरियानो गायना दोनदों आरोना। ओमफ्राय नै बिफांखौ बरिया नुदों खिन्थु बेखौ, नै बिफांखौ बरिया गायना दोनदों आरोना स्कुलाव। बेफोरबायदि गायना दोनबाथाय बरिया हिट नुयो आरोना जायगाफोरखौ। नै बेफोरो नैयो स्कुल, ओमफ्राय नै अफिस रुम इयो। दायो आगोलनि पुरानामोन आरोना, बेयो आगोलनि पुराना। आंबो इयाव बोसोरसे फरायनो मोनदों, आगोलनि पुरानामोन आरो। ओमफ्राय इयो नैयाव दा क्लास जायो आरो। स' गाइस, जों दा स्कुलनिफ्राय ओंखारबोबाय, ओमफ्राय बेलेग लकेसनाव थांलायनोसै। ओमफ्राय नैयो अंगनबादि ना मा होनो गथ'फोरनो होग्रायालै, बै गथ' फिसा फिसाफोरनो माबा माबि होग्राया बेयो। ओमफ्राय दा बेलेग लकेसनाव फैलायदो नोंथांमोना। गाइस, नैयो जों गामिनि सक आरो सक, बे जों गामिनि सक। नैयाव थाइजौ बिफां गिदिरथार दं। ओमफ्राय नै जोंनि LP स्कुला नैयो। ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाथ'दो, आं देखायलांबाय थानि नोंथांमोननो। स' गाइस, नैयो जों गामिनि मेडिकेल आरोना। नै मेडिकेलखौबो बरिया साजायना दोनदों बिबार सिबार गायनानै बरिया। माने जोंनि गामिनिया जेराव दङ सब बिबारानो दंजोबो आरोना। जायगाफ्रा बया हिट बिबार गायनाय माबा गायनाय गोजा, गासै जायगायानो बया हिटखा आरोना जों गामिनिया। नै इयावबो बरिया गायना दोनदों, नोंथांमोना नाय। ओमफ्राय इयाव गेटखौ ताला मारिदों, ओमफ्राय सिङाव हाबनाय आरोना। दा फुङावसो खुलियो खुलिनाया। ओमफ्राय नोंथांमोननो देखायनि।
नोंथांमोना नुबाय माबायदि मेडिकेला ओमफ्राय नैयाव माने ताला मारिना दोनदों आरोना ताला मारियाबाथाय हाबनानै देखायगौमोन आं माने नोंथांमोनाथ' सलायदो बेलेग लकेसनाव जोंनिया दिनै गेङा नुवाखै नै दिनै साइकेल गें जोंनिया नै बिसोरो नै फैबाय थादों नोंथांमोना स' गाइस जों दा जों गामिनि फुटबल फिल्डआव दङ आरोना बया गोदोर फुटबल फिल्डआ नोंथांमोननो देखायनि माबायदि फुटबल फिल्डआ नै नोंथांमोना नायनो हागोन दा रावबो गेलेयाखै माने बल सल ओमफ्राय सामथाय जाजोबना दं ओमफ्राय मोखौ दरग होनाय दं आरोना नोंथांमोना नायनो हागोन नै ओइयाव मोनसे फख्रि दं बेखौ देखायनि नोंथांमोननो नोंथांमोना नुबाय भिउखौ इनिखौ एबार बेलेग जायगायाव थुलायदो बियो बल फिल्डनि भिउमोन एबार बेलेग जायगायाव थुलायदो स' गाइस बेयो जोंनि गामिनि हाइ स्कुल आरो स' जों बेयाव हाबथ'लायला नोंथांमोना बेनिफ्रायनो नायहरदो स' गाइस जों गामिनि बेलेग लकेसनाव मोनफैलायबाय आरोना ओमफ्राय इयो माने फरेस्ट आरो इयो जायगाया फरेस्ट ओमफ्राय इयाव मोनसे शिव बाबानि मन्दिर दं आरोना ओमफ्राय नै मन्दिरा नोंथांमोना नायनो हागोन नै आंनि उनथिं दं शिव बाबानि मन्दिर दं इयाहाय शिवरात्रियाव फुजा जायो ओमफ्राय गामिनि मानसिफोराबो फुजा लाबोबाय थायो आरोना ओमफ्राय बया गोदोर आरोना फरेस्टआ बया हाग्राबारि गोजा नोंथांमोना नायनो हागोन नैनो हाग्राबारि गोजा पुरानो नोंथांमोना एसे सिनेमेटिक नायना ला गाइस नोंथांमोना नुबाय बेखौबो माबायदि एबार आरो नेक्स्ट लकेसनाव थांलायनि एबार बारा बाथ्रा बुंनाय जायाखैलै माने डाइरेक्ट नोंथांमोननो देखायबाय थादों आरोना माने मोनासिगोन बोथोरा आं बेलासियावसो ओंखारदोंमोन नालाय मोनासिगोन ओंखायनो थाब बानायगासिनो आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो एबार बेलेग जायगा देखायलायनि नोंथांमोननो थ' बिदिब्ला नोंसोरो बया गिदोनो ओमफ्राय बया गिदोनो नोंसोरो रावबो गैया माने रावबो गैया इयाव जों खाथामल' आंनिया लोगोफोरा बया गिदो रावबो गैयाना माने इयाव स' गाइस जों दा बेलेग जायगायाव मोनफैलायबाय आरोना इथिं माने दुब्लि गेजेर ओमफ्राय दुब्लि गेजेराव बिफां लामानि जिं बिफां गायना दोनदों बरिया जायो फट' साफायनो बुहुद फट' साफायबाय माने जोंथ' इयाव गोबां फट'खौनो इयावनो साफायो नोंथांमोननो देखायलांनि जायगाया माबायदि स' गाइस नोंथांमोना नायनो हागोन जायगाया माबायदि माने जेथिंबो बिफां आरोना इथिंबो बिफां गोजा जायगाया बरिया नाङो आरोना सान्दुं गोसाबाथ' बेयाव साया जाजोबखायो पुरा साया जाजोबनानै ओमफ्राय नोंथांमोना जिरायना थानाय आरोना बार खोलो खोलो नांखायो ओमफ्राय बिफाङाबो जलफाय बिफां समफ्रें बिफां माबा माबि बिदि गोजा नोंथांमोना नायनो हागोन नै इयाव समफ्रें फिथाइ थायदो नै समफ्रें फिथाइ थायदो इयाव नायनो हागोन नोंथांमोननो बारा देखायनो हाला अखा हाबाय माने जों थांनांसिगोन नङाबा अखा सिजाजोबसिगोन थ' गाइस अखा हाबाय जों थांनो हायासै ओमफ्राय नै मायाव दोङो माने जेथिया भिडिअ बानायनो थाङो अखाल' हाबाय थायो अखाया मा मोनबाय थायोबा
मा भिडिअ बानायनो थांबा अखाल' हाबाय थायो ओमफ्राय दा नै बिबां सिङाव दङ आरोना जोङो एसे जाबोजोब्बाय बेसाराफोरा गोजांजोब्बाय नै स' गाइस नोंथांमोननि सिगाङाव आं मोनसे बाथ्रा होननि आरोना नोंथांमोना गोबां जायगा थांनो हागौ वर्ल्डआव बुहुत जायगा दं मोजां मोजां जायगा बुहुत बेरायथाव जायगा वर्ल्ड बेस्ट जायगा दं खिन्थु नोंथाङा गावनि जायगा गावनि जोनोम जायगा जेराव नों जोनोम जादों बेयाव थानानै जितु फिलिं मोनोना नोंथाङा बेबायदि फिलिंखौ जेरावबो मोननाय नङा आरोना आरो निजा गामिनि फिलिंखौ मा होनबावनो आरोना बेसेबा हिट नांखायो निजा गामियाव थानानै जेरैबायदि फ्रिदम मोनो माने फ्रि मोनो आरो नों बेबायदि फ्रि जेरावबो मोननो हाया आं गावनि गामियावनो थानानै हेपि आं बेलेगाव थांनो गोसोखौनो जाया माने आं निजा गामियावनो थानानै बाय हिट मोनो आरोना नोंथांमोनाबोथ' हिट मोनो जाखानांगो जाय गामियाव थायो माबायदि मिथिसिनखायो आरोना टाउनाव थानायफोरनि साय गामियाव थानायफोरनि लाइफआ बेस्टसिन होननानै मिथिनो हायो आरोना मानोना जों उन्दै समखौ पुरा माने जि नांगौ उन्दै समखौ जों बुहुत गेलेबोबाय माबोबाय बुहुत फाल्तु खालामबोबाय गामियाव जेरैबायदि एक्सपिरियेन्स मोनो बेखौ टाउनफोराव जेरावबो मोना आरोना गामियावनो बेस्ट आरोना आंनि मथिबा गामियानो बेस्ट आरोना गामियानो टाउनफोरनिसायबो गामियानो बेस्ट स' गाइस अखाबो बया हाबाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै हायोबा आं उनाव नोंथांमोननो मोजाङै देखायफिनसै दिनै जानाय नंला माने अखाया जेरैबायदि हाबाय जोङो भिडिअ बानायनो होनाय नंला आरोना मोनसे जायगा दंबावोमोन ओइथिं दुब्लि बिनि आङो आगोलो मोनसे क्लिप लाना दोननाय दंमोन बेखौनो आं नोंथांमोननो देखायसिगोन ओमफ्राय उनाव मोजाङै भिडिअ बानायना देखायगोन आरोना दा जाथ'नाय नंला अखाया बया हाबाय खिन्थु दे होमबा ना दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरो नोंथांमोना गाइस 2K खालामथारदो बारा नांला 2K जाथारनोसैयानो नोंथांमोना बानायथारदो सापर्टखौथ' मोनखादों सापर्ट होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम थेंक इउ ओमफ्राय थाबैनो खालामना होथारदो आरोना 2Kखौ